आरो गावस्राबावनोसै आरोना खुलुमनायफोर आंनि जोबान ब्लग इडिसनाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबायमा जिउ जिउ भगबाननाय महर लाजेनाफोर दामगै ओमफ्राय ब्लगखौ फुरा जोबजासिम नायलांबानो जाबाय इन्टारेस्टिं खालामनो कसिस खालामगोन नासनाफोर हाबाबो हायाबाबो आरोना बेनिफ्राय सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो लाइक कमेन्ट आरो शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना बेनिफ्राय बेल आइकनखौबो थुनो दाबाव आरो सनाफोर स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै मा शेयार खालामलांनो हायो आरोना बिमा बुरैनि हाबाफारि मा खालामनो स्कुलाव दोनलांनो ओंखारदों सनाफोर माने टाइमा 8टा बारलायबाय नालाय एसे सर्ट जाबाय ओरैनोबा गावबो थाङो लासै लासै आरो मालाय मैया रिक्सा गाखोलांनो मोनदोंनो सोरजोंबा थाबायनानै थांगासिनो दंमोन गाव हारसिङै ओमफ्राय मालाय गावखौ आंखौ मैया रिक्सायाव सासे मादै गाखोनो होदों ओमफ्राय बे मादैया जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदों होननानै खिथालायो आरोना थ' थेंक इउ स' माच बिमादै आं मैया नोंनि मोखांखौ मोजाङै नायसननाय जायाखिसै आरोना लामायाव आंबो नुखादोंमोन नुनाया ओमफ्राय बिथाङा खिथाफैदों मा मैया आंखौ सासे मादैया रिक्सायाव गाखोनो लांफादों ओमफ्राय आं नुहुरखादों नुहुरनाया आं नाहरबाय थाखादों नालाय ओमफ्राय बेबो जोंनि भिडिअखौ नायोनो होननानै खिथादों आरोना थेंक इउ स' माच नायलांबाय थादो दे सना फैदो ओमफ्राय माने आङो थांनाय नङामोन दिनैबो ओमफ्राय डायरि मोनाखै जोंहा दाख्लै बुकजोंहाय आं हरखायाखै सानदोंमोन खिन्थु दा लोगोफोरनिफ्राय खबर लानानै मोनथिबाय जे डायरिखौ हरखादोंनो बुकजोंहाय ओमफ्राय जोंनिया मानो हरखायाखै आं मिथिला ना बावजाखो थांनानै अफिसाव काउन्टाराव थांनोसै आरो आङो थाब सिखाराबाथाय बेबायदिनो आरोना माने हास्लाबा जायो बोरैबा गोदो उन्दुलांदों 7टा जाहांआवसो बिफा फन हरबासो सिखारनो रोंदों फैद' मालायबा माखौ एफा गोदो उन्दुनाय माने आंहा देहाया बारा थिग नङा मानसिया ओंखायनो बोरैबा गोदो जागासिनो आङो चल' एथ' राखावसियाबो देहाया दुरबलसो सिङाव सनस्रा मुरिसो होननांसिगोन एसे देवानबारि हैनो सनाफोर देवानबारि माने बिराद गोबाव जाबायना बोरै दुगैखां लोबखां आरोना 10:30 जानोसै लोगो दङ सासे नेगासिनो दा जोख्लासिगोन जोंखौ थाब सौफैयाबा आरोना स' नाम्बार थांगोनसै जेराव थांनो नागिरो नोंथांमोनाबो नायलांफाबाय थाबानो जाबाय जेसेबांखि देलाया जेसेबांखि गानफब जोमफब खालामानै टप्लाया हा नालं आइदै आफा टप्ला खानाय हगारलायनाय आङो बिदि स्रायनो खर' लोबदों नालाय उफाय गैया ओमफ्राय बेफोरो दा दसे थानानै थिखिनियावसो थांगोन रे आंना इया पारफेक्ट देनां स्कुलफ्राव हाबबासो एसे फ्रि जागोन आरोना बिदि बिखुङाव बानाय थफ्लाया स्कुलाव हाबबाथाय बिमाया फ्रि जाथारनोसैब्रा फोरोंनांगौआ डाबल जानोसै ओमफ्राय अरजाला सान्दुं गोसाथार लोगोनि न'सिम थाबायलांनोसै बेनिफ्राय रिक्सा हमनानै थांनोसै गोलोमफ्रुजोब्बाय आरोना फैनायाथ' फैदोंमोन ज' रिक्सायाव ज' गाखोनानै फैबाय दाना बाजार मोनफैनाय लोगो आं बासिबाय मोनसे बेनाबो फिसालाया थाया बिसोर बावजों आलदा जाजोब्बाय आरोना सोरनाबा ओमफ्राय आं रेलसाइथिं गुदिनि एटिएमआव हाबफैदों नै खामानिया बेयावबो दङ नालाय आरो दंबावो मा शेयार खालामलांनो हायो ओरैबायदिना फिसा गोनांफोरनि माने बाजाराव फैनो आरोना ज' ओंखारबोदोंबाबो खुनु लाब गैया बेनाबो जोंनि बायदिनो ना फिसाला दङ बिराद दुस्थ' आरो जोंनाथ' नै दा बुंसै 1 नाम्बारखासो स' सोरनाफोर लेथेर फेथेर गरम फुलायनायबाबो खामानिफोरखौ मावनानै थांजोबसै उफाय गैया नङा होमबा ओमफ्राय सिदा पस्ट अफिस आरोना बेसेबांबा भिरखामोन गरमाव गोलोमफ्रुलायनाय फिसाजो खेंख्ले बेंख्ले नुनानैसो एसे आगोल हरग्रोबाय आरोना बोरो सासेयालाय आन्दाय बिसिनिखौबो आंनो होफाबाय नायदो ओमफ्राय माबा आलदा फैनाय बायदिसो जिबनानो दुस्थ' नायलाय बिदि मोनजानोसो सिरि दङ लाइनाव माने सानैबो दिगदार जागोन ना आंनो थानानै ज' होबाय आरोना फाग्लि खथ' गोलाव लाइन ओमफ्राय आंखौ खेंख्ले मेंख्लेंखाय थाब लेंहरना हरबाय थाब मोननायखायसो मोननाय बेस्रा मोजांखायसो लाइन माबाग्राया फैसा लाखिग्राया नै बावसो एसे थान्दा जमबाय आरोना सनाफोर आङो एकदम गारामा रानथाबजोब्बाय थान्दाजों बिमा फिसा एसे खुसेर बिदै एसे स्राय सान्थि एखमबा देवानि होनो जोंखौ नायदो बिदि बिखुं बायै आयौ मावाबाबो जाया पस्ट अफिसाव नोंबा जमा दोनफ्लाबाय दा दोनफैयाबाबो जाया सोरखौ आसा खालामनो एखमबा बुङो रायजो राजाफ्रा मा होनो बेराय जायो होननानै बेखौनो बेरायनाय नुबायब्रा जोंखौ ओजों दे मा खामानि लानानै ओंखारो बजाय हे प्रभु नै गोबां खामानि दं आरोना बिसोरनाबो राजाया बिराद दिगदार जादों नै बाजानानै बिखुङाव थफ्ला जानानै दं जोंना जाखाला नै मानसाव जोब्बाय गरमाव दिगदारहाय
स्कुटि लाबाखै रिक्सासो फैदों आरो ना क'क्राझार गार्लस स्कुलाव आरो ना माने सनाफोर जोंनि गामिनिफ्राय 3 गथ'साफोर थाफैबावबाय आरो ना क'क्राझारावहाय हस्टेलाव थागोन बिसोरो ओमफ्राय बिनिनो सासेया दा बे आंनि लोगोनाव थाथ'दों आरो ना गावसिनि बाहागि माने बैसागो बायबा हस्टेलाव थासिगोन आरो ना बेबो बिदिनो जोंना माने क'क्राझारफोरावबो फरायफैयो आरो ना नै दा क'क्राझार गार्लस स्कुलावहाय 3 ओमफ्राय बिहा दा रोगाथ'दों आरो ना बाहागि गावसिनिनो ओमफ्राय हस्टेलाव थाबा गथ'सिगोन आरो ओमफ्राय सानफ्रामबो हाफ क्लास जादोंमोन नालाय खबर मोनाखै ओमफ्राय दिनै फुलसो खोमा ओमफ्राय गथ'वाखै आरो जों थाग थिग जानायखाय लांफाखानोसै सानबायमोन आरो ना ओमफ्राय बे 2 हस्टेलाव थाखानाया जोंनि बाहागिसो आरो ना ओमफ्राय बे सासेया बिसिनि बाहागि मालाबा लोगो हमसै आङो र' आरो गावस्राबावनोसै आरो ना गखासिगोन स्कुला बे नेसिगोन माने खामानिया मोनफा मोनफा मावाबा जाला ओमफ्राय आंहा बाजाराव हाबनांगौ दं नालाय आं बाजाराव हाबैसै ओमफ्राय बेखौ नेसिगोन दा बैहा लोगो हमलाबायनोसै लोगो हमबा आलदा आलदा थांदो दे आदा थाथा दा बुथर जाजोब्बाय रायजोफ्रा बानायानो जादो आइसक्रिम आजा जों दा बिमा फिसा बाजार गेजेराव एसे हाबहैबावनोसै खामानिया दंबावो आद्रा खिद्रा जाया फिसा गोनां 2 जाबाथाय बिदिनो जाया माने ज' खामानि मावनो हाया आरो खामानियाबो मेल्ला थायोना आलदा आलदा आरोखि गावस्राथ'लायबाय दा लोगो हमफिननोसै आरो हमाबा आलदा आलदा सान्दुङाबो जा थिं थिं साथा लाबाखै सनाफोर आं माबा बेफोरबायदि खामानिखौ जि आंगायनाय मोनबाय आरो ना एकदम दायित्थ' गोनां खामानिफोरखौ बुंनो थाङोबा मा आंगायनो ना सनाफोर संसारानो बेनिफ्राय बेसे खस्थ' खालामनानै जायो मानसिफ्रा जोंहालाय आरो मा एसे उदां मोनजाबावनोसो ना जेबो नंला सनाफोर राखावसिखासो नालाय बिदिनो सोलिलांबाय थानोसै ओमफ्राय नोंथांमोना ब्लगखौ फुरा नायलांदो अनलांबाय थादो ओमफ्राय नोंथांमोननि अननायखौ मोनोबा आंहा गोसोआबो गोरा जासिलायो आरो ना संसारफ्रा बिदिनो सोलिलांबाय थागोन होननानै भिटामिन जागासिनो दं नोंथांमोना आंनि थाखाय आरो ना बाजाराव हाबबायबो आरो ना आङो जाबाय सनाफोर लुन बाजारखौ हारसिंनो फटाफट 10-15 मिनिटावनो गिदिंखांजोब्बाय सिदा सिदि रेल गेट नायनो सनाफोर ओमफ्राय रिक्सा गाखोदों मालाय मा जानो जेबो सान्थि गैया आरो ना दाख्लैनि फिसालानि फैनाय साइकेला बेखौबो लांफाखानोसै एकदम हमथास्रोलाय ओमफ्राय नैबे क्लिपा जाहैबाय दहाय थांनायनि आगोलावनो लानायमोन आरो ना ओमफ्राय बेनि खारनानो जाहैबाय बे दख'नाया सनाफोर आंना गोदो आठमंगलायाव आं बेखौनो गानदोंमोन माने बेनोमोन आंनिया आरो गस्लाया बेबायदिनोमोन खिन्थु आठमंगलायाव गाननाय गस्लाया गैला आरोखि ओमफ्राय बे उनाव बायनायसोमोन ओमफ्राय माने दा जाला समायला माने उदैफोरा एकदम दांखोखो जाजोब्बायना ओमफ्राय गोदोसो माने एकदम चिकेन कोमरियामोन आरो ना सनाफोर दाउबो बायदिमोन आङो एकदम बहुत मोजांमोन पातलामोन आरो उफाय गैया दा बिदिनो जालांबाय ओमफ्राय आङो दहाय थांनाय समावथ' बिदि देलाय मालाय थांबाय ओमफ्राय बे हालोदाथ' आंना बहा थाबाय थानो मोननो ओमफ्राय फास्राबो दङ फास्राखौ जोमासै आरो सोनाव उनाव सफैबाय सनाफोर गुगागा आरो ना ओरैबायदि रानथा खुन्था मोनबोखाबाय दासान्दि बिदि गरम मोनाखैमोन आरो बारा ओंखारनाय जायाखैमोन ना दिनै फार्स्ट ओंखारनानै बोरैबा जाबोजोब्बाय आरो ना खालामनो सान्दुं गोसायाव बादों होननानै मालाय बहाथो गबावनो बानायथ' आंनाव गैया मेंनाय मानायखौ आं बारा गुरुत्त' होखाया बाट फिसाजोखौ एसे दिगदार मोनो आङो बिस्रा गोलोमफ्रुजोबो आरो खेंख्लें मेंख्लें खालामबाय आंना खानाया मानसावनो नागिरो आरो बेखिनिल' प्रब्लेमा उफाय गैया दाबसेयाव थायो बोरायास' बेफोर खामानिखौ आंनो मावखानांगोन मानसिफ्रा बेसे खस्थ' माइ दै दुब्लियाव मावनानै जायो जोंहालाय आरो मा नङा होमबा गोसोबा रिक्साबो गाखोनो हाबावो बाट आं ससेखौ रिक्सा गाखोआ आरो ना सनाफोर दाबो सिदा सिदि बाजारनिफ्राय आङो रेल गेटसिम रिक्साखौनो गाखोबोआखै लुन लानानै थाबायबोबाय बेनिफ्राय आं साइकेल दखाननिफ्रायसो सिदा सिदि फैबाय माने सनाफोर बे फिसा हिन्जावफोरनियालाय सुखैना ना मा पस्ट अफिसाव फैसा दोननो होआ होमबा बेखौ आंबो ओरैनो सुरु खालामदों ओमफ्राय प्रत्येक मासावनो आं थांनो हाया आरो ना माने गोसोबायदि सोनो मोनो नालाय ओंखायनो दुगाथारसै एखमबा थांबाय एखमबा थाङानो आरो ओमफ्राय एखमबा फैसाफ्राबो थालाय लाङाना बिराद अयथासारखा नै दा एसे आखाइ फैसा थानायखाय बेखौनो 2000 सोनानै फैदों आरो ओमफ्राय बे लोगोआबो सोदों बेनो आंनाथ' गैया जेबो ओंखायनो बे फिसानियावनो एसे सोहैफ्लाबाय आरो देनां हाबा जाबासो मोनोनो माथो बेफोरखौ ना 18 बोसोरावसो मोनो आंखो रुल्सखौनो एसे बावलायलांबायसो आङो आगोलावनो खुलिनायमोन आरो सनाफोर ओमफ्राय बेयावनो थांबाय गुगागा थांबाय नालाय आरो माथोबाव ओरै लामा बाजारा एकदम बिराद बाराथार जायोना ओंखायनो ओमफ्राय बे बाजारावबो एसे हाबबोखाबाय आङो ओमफ्राय ना एसे लानानै फैबाय आरो ना बिराद मेंबाय ओमफ्राय बे खुस्रि बिदै 20 थाखानि लोंनायल' बेजों गोजोना दै गुसु मोनलोंनाय बायदि जायाना
ओंखाम उखैबोबाय अबेबा एसे परथाफोर जाबोनो सानदोंमोन गैया बेबो सनाफोर एनिवे आङो बारा जेबो बुंबाय थाला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै 2टा जाथ'वाखै आरो सनाफोर 1:30 जाबाय ओमफ्राय फिसालायाथ' 2टायावसो गयो नालाय नै साइकेलाव फाहामनानै लाबोबाय सालायनायबासो मिन्थिसिगोन माने सेनानो जबाय थाग्रा जादों आरो ना ओंखायनो जाय दखानाव बायदों बेयावनो लानानै थांदों ओमफ्राय मैयानो मोनोमोन ओमफ्राय नै आं दिनैसो लाबोफाबाय मैया एक्सट्रा ओरैनो थाङासै न'आवनो गोदोनानै थाबाय आङो स' सनाफोर जायफोरा बेखिनि आंनि शेयार खालामनायखौ फुरा नायलांबाय गोसो गुदुं साबायखर बावबाय फां भिडिअ साननांला आरोना स' नेक्स्ट भिडिअ आङो मोजां लाबोनो सेस्था खालामसिगोन बे जुदि जाब जुब मोनबायबा स' थेंक इउ स' माच लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआवहाय